हाबाब माथो सान हाबाबनि सिलाय आंना फिसालायाबा न'आव दंना गैया बाबु बाबु आंनालाय फिसालायालाय न'आव थाथारि जारसाला बिराद बैजाद जायो मालै मा जालायखो आफा गेम गेलेनायाव डिस्टार्ब ओइ ओरै जाला स्मार्ट थांगौ र' दा दे फिसा आं बेसरबारियाव बोरमा नायनो थांनि जागोन दे आफा थाबबै दे साला बनखौनो लांनांसिगोन साला बिमा थानायबाबो न'खरा साबसिन जागौमोन गथ'आसो बाखि मोनजानो खारफालांनाय माथो बेलाय सालथिसोलै थांनि र' सनाव मा खालामदों? ओंखाम जाखांबाय नामा? मामोनलै? बेलासि गोथावसिनदा र' सालाखौ एसे बादाव होहैनां Wait, salah. Syukurlah. Oh, mata salti so. Bara banget le. Oh, salti lo video. Donner salti. Ay. Infra salti nini jauhni khobora maboरै? मिथियालै सालथि दासिमबो माथो एसेबो खबरानो गैथ्रा सालथि बादहु सालथि बेफोरखौ सानबाय थानांला गोदान लानांसिगौ सालथि गोदान उन्दै बैसोआवनो हाबा जानायब्रा सालथि बिबा आंनिफ्राय मा खम मोननायनि गुबुन हौवाजों खारफालांखो बुजिस'नो नालां देलाय दे सालथि नोंनि जाथायफोरखौ खोन्थालाय आं फारसेनिफ्राय खोनासंनि आं खोन्थानो हानाय नङालै सालथि मानोब्रा सालथि मानो खोन्थानाया जाखो मा जाहोन दङ सालथि सोरबा फन हरदों र' बिबियानो हरदों र' सालथि औ दे सालथि मालाय सालथिनावसो दंना दं हालालै सालथिसोबो आंनासो खारबाय सालथि मा जाखोब्रा सालथि सालथि हिनजावानो खारस'नो फैसिगोननो हाब सालथि नंगौ नामा सालथि नोंनाव खारस'नो फैमारसिगोन खारस'नो फैयोनो नंगौना नङालै सालथि खोथाफ्रालाय खारस'नानोनो दासो खोन्थाहरबाय आंनो सालथि नोंना बैसोआ बेसेबां आंना 18 जाबाय आरो सुखि जोनियालायलै सालथि 15 बोसोर हाब सालथि बेथ' माब्लाबाबो जानाय नङा आइनावबो गैया सालथि हिमन्त बिश्व शर्माया मा खालामदों नुवाखै सालथि नोङो लांफैजागोन नोङो पुलिस केस होजागोन पुलिस केस दिगदार दं सालथि दिगदार दं हाबाब सालथि बेबायदिसो जाबाय बाथ्राया आं खोन्थाहरनि र' खोन्थाहर सालथि खोन्थाहर ओइ थौ थांसै थौ सालथि थौ सालथि थौ ओइ थांदोलै सालथि बाय थांदोलै